खरक बुसुक बुटार चिनर जॉइनिंग रिखा ब आमचाइनि रिखा हाइन हाय ताइसे खाना लाइफिनाय दासिं पान्डा चेंसारमानि गगतां सागानो 431 परिवारनि 1227 बुटार चिनि तिप्रा मथाव तिनि जॉइनिंग रिखा हिनै फियाबा ब आमचाइनि बुसुक फाइका नरन स्राय स्रायके सायखनानाय बागमा कन्स्टिट्युएन्सिनि 114 परिवारनि 314 बुटार्स तिनी तिप्रा मथाव जॉइनिंग खालायका महारानी चेलागां महारानी चेलागां 256 परिवारनि 586 बुटार तिप्रा मथाव जॉइनिंग रिखा अम्पीनगर कन्स्टिट्युएन्सिनि 130 परिवारनि 327 बुटार तिनी चिनर योगदान खालायका करबुक आमचाइनि बुतंगु फियाबा बर्नि लिस्ट फाइनल लिस्ट चिनि याफाव सकपाइलियानि बागै जों साइमालिया हाइपानो आशा खालायो करबुक आमचाइ बहायनो 200 परिवार मतो बुटार तिप्रा मथाव जॉइनिंग खालायनाय बागै ताबुकु प्रस्तुति नाय तंगु फाइदिंगा जों ताबुक चिनि बुबा ग्रानो जरा याफानाय नांकुमानि चिनि जों बोखा बिसिङाव जे वानसक तमनि जे बर्नि बागै जे बर्नि खुक्ति जों कखनाना हिनि नासिंलाय तमनि बुनि खुक्तै ताबो कखनालायनो बुबा ग्रानो जरा याफानाय